28 नं गसाइगाव समस्तिनि मोनब्रै दोलोजों फसंजानाय बिजाथि हिसाबै दिनै आङो आंनि जोनोम जायगा आङो खोला दुमबाजार बेवहाय आङो आंनि जे बेसेन गोसा भट आङो बेखौ दिनै बेवहाय होबाय। आरो बे समाव आङो जोंनि 28 नं गसाइगाव समस्तिनि सिङाव थानाय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम आङो खर' गुंलायै खावलायनो हास्थायदोङो, जाहाथे बयबो सोलायनांगौनि थाखाय जोंनि समस्तिखौ गुबुन गुबुन समस्तिनि बादि जौगाहोनांगौनि थाखाय आरो जोंनि भबिसत जोंनि फिउचार गासैखौबो थि खालामनांगौनि थाखाय जाहाथे साफ्रोमबो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै आंखौ देरहासार खालामनायाव मदद खालामो। आङो बेखौ बे समाव खर' गंलायै रायजो राजा बिथांमोननिसिम गुरैयै खावलायबाय। जेराव जेराव आङो फोसावदिंनाय हाबाफारिखौ लादों, आङो बेयाव नुदों मोनफ्रोमबो हारि माहारिनि मानसिफ्रा लोब लोब ओंखारबोनानै जोंनि मेल मिटिं बा प्रसार अभिजानाव बिथांमोना बाहागो लादों। बेजों बेयो रोखा जादों जे बे खेबाव 2021 सनाव समनाथ नार्जारिया 28 नं गसाइगाव समस्तिनिफ्राय देरहासारनाया रोखा जाबाय आरो आङो देरहागोन। बे खेबाव आङो 80,000निबो बारा भट मोननानै आङो देरहासार जानो थांगासिनो दङ। जोंनि बिटिसिआव ओरैनो 12था बिधानसभा समस्ति दङ। बे 12थायावबो जोङो बे समाव बिपिएफखौ जोङो बिदाय होसिगोन। मानो होनोबा थांनाय 15 बोसोराव बिथांमोना रायजो राजानि जानानै खामानि मावनो हायाखै, जायनि थाखाय सोलायनांगौनि थाखाय मोनसे मोजां खुंथाइखौ लाबोनांगौनि थाखाय रायजो राजा बिथांमोना थिरांथा लादोङो जे बे खेबाव जोङो बिपिएफखौ बिदाय होनानै इउपिपिएल आरो बिजेपिनि जे 12था सिट दङ जोंनि बे बिटिसि ओनसोलाव, जोङो 12थायावबो जोङो देरहासार जागोन। बे खेबाव बिपिएफआ 0 जासिगोन। बिथां माजेन्द्र नार्जारिया जोंनि बे 28 नं गसाइगाव समस्तियाव खेबथाम बिथाङा टार्म्स मोनथाम एमएलए जाबाय, खिन्थु बे टार्म्स मोनथामाव बिथाङा रायजो राजानो जेरैबायदि खामानि मावनांगौमोन बे खामानिखौ मावनानै होनो हायाखै, जायनि थाखाय बे खेबाव रायजो राजाया बिनि फिननायखौ होगोन। आं नङा, रायजो राजा बिनि फिननायखौ होगोन। आरो बे खेबाव बिथाङा बिराद खम भट मोनगोन, एखेबारे बिराद खम मोनगोन। बिथाङा मित्र जटआव दंबाबो दिनै बिथांमोननि जे मित्र जट बा बिपिएफ, कंग्रेस आरो एआइइउडिएफनिनो गोबां दैदेनगिरि बिथांमोना दिनै इन्डिपेन्डेन्ट हिसाबै बिजाथि गसंदों, उदां बिजाथि गसंदों, बेबादि कंग्रेसनिफ्रायबो उदां बिजाथि गसंदों। दा बेनो रोखा फोरमायो बिथांमोननि जे मित्र जट मोनथाम दोलोजों ज' जानाय, बेवहाय खुनु मोनसे खौसेथि गैया, जायनि जाहोनाव बिथाङा खुनु मोनसे गुबुन हारिनिफ्राय बिथाङा भट मोननाय नङा, कंग्रेसनिफ्रायबो मोननाय नङा, एआइइउडिएफनिफ्रायबो मोननाय नङा, इभेन बिपिएफनिफ्रायबो बिथाङा मोननाय नङा। देग्लाय गोबां प्राइमारिफ्रा आंखौ सापर्ट खालामबाय आरो आङो देरहानाया रोखा जाबाय।